Hello लोगोफोर जों सफैबाय नै नै first time 4 5 जोब्बाय Hey guys, welcome back to my YouTube channel. Gwrbw समनि उनाव लोगोफोर अके थ' गोबाव सम भिडिअ बनायनो हायाखैमोन मानोना आंनि देहाया बहुत गाज्रि दाबो बहुत गाज्रि दे माने एसे आरोना मा बुंनोसै थ' लोगोफोर दिनै भिडिअ बहुत स्पेशल जानो थांगासिनो अके थ' दिनै आं खासे लोगोफोर नोंथांमोन खासे बहुत स्पेशल खासे माने मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा थ' दायो आं बिथांजोखौ लोगो हमनि माने बिथांजों मोननैसो खामानि दङ आरोना बिनि अनगायैबो जोङो मोनसे दिनै फुड चेलेन्ज भिडिअ बनायगोन फुड नङा दै फुड हा जानाय माने थ' आसा खालामो लोगोफोर बहुत इन्टारेस्ट जागोन नङा होमबा थ' 100K नि आसायाव लोगोफोरनि भिडिअ बनायनाय जाबाय थ' थाबैनो 100K खालामदो लोगोफोर थ' आरो 300 जोंल' बाखि दे थ' प्लिज थ' दिनै आंजों लोगोसे थांबागोन नै गौरब आंनि बेस्ट फ्रेन्ड नैबे माने डिग्री समनि आरोना डिग्री समनिफ्राय MA लासे बेस्ट फ्रेन्ड गौरब दांगरिया लोगोफोर देहाया बहुत गाज्रि बेनिखाय आङो उफाय गैया आरोना नोंथांमोननि थाखाय बनायदों अबे थ' देहाया लोगोफोर बहुत गाज्रि बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय आङो मा बुंनो आरोना देहा सेहा जेबो नायला बनायनोसै भिडिअ अके लेट्स गो थ' लोगोफोर दायो नैखौ लाबाय रामेन बियो बहुत आलु गोसा जाहैबाय बियो माने आलु गोसानो आरोना जोंनिया बेखौ जायनो एक्ट्रिसा जोंनिया बेखौ बिहरदो थ' बेखौ थांनानै एसे संहैनोसै आबौआ माने फुजा आबौ संगोन ओमफ्राय दायो जोङो बरियाके फुड चेलेन्ज खालामनोसै आरोना बहुत एक्सपेन्सिभ बे लोगोफोर 120 थाखा आरोना मोनसेयावनो नै हेलौ आयै दिनैसो लोगो मोनदा बखौ आफ्टार लं टाइम ना 1 year जासिम मोजां लोगो हमैया ओमफ्राय नै जोंनि आबौआनि गोदै संसिगोन आयै बेसेबां दाम ने 120 थाखालाय ओमफ्राय दा संदो ओमफ्राय जों चिकेन लेग पिस अर्डार होनोसै थ' नोंथांमोननो मा नांगौ 100K नि स्पेसियेल कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय दे मानोना 100K जाथारसिगोन नङा होमबा थ' दायो जों थांगासिनो गौरां दैसा जिङाव आरोना मोनसे बहुत बुरजा जायगा दङ थ' नोंथांमोनखौ देखायनोसै आरो मोननैसो भिडिअ बनायनोसै इन्टारेस्टिंनो थ' दायो जों लाबाय चिकेन ललिपप दै डिस आरो मेगि मसाला थ' लेट्स गो हमारा फूड पूरा लोगोफोर नै दायो जों जायगासिम सफैबाय नै नायनो लादो जायगाया बोरै गोथैबारिसो नुखाबाय आं खिन्थु जायगाखौ आयै किसने दा मोनायाव थांनानै सिमां गाज्रि नुयोमोन जाबाय गारियानो खारग' अके नै दायो जोंनि आइटेमफोरा जाहैबाय नैबे मामोन बे रामेन ओमफ्राय बेयाव बहुत स्पाइसि आरोना नैफोरो हेलौ लोगोफोर जों सफैबाय नै फार्स्ट टाइम पुजा मुसाहारिया ब्लग बनायदों दिनै आं लाफेरा दे नै नायनोसै सोर देरहायो गोरबोआ जाय जेनो बे मोसानांगोन दै जाय जेनो बे मोसानांगोन मोजाङै रान सिख्लाफोरनि खामानिसिमलै समान भिडिअनि लास्टाव जोंनिया आबो फुजानि बयफ्रेन्डआ सोर बिदिखौ मिथिगौ र' आं खोन्थागोन दै बे खोन्थाया आं खोन्थागोन सिरियासलि गैया लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो आरोना आबो फुजाखौ लोगो हमबाय आरो दिनैसो गोबाव समनि उनाव फुड चेलेन्ज खालामनो आखायाव लादों बहुत स्पाइसि बेयो मोनसे मेगि आरो नियाव दङ चिकेन ललिपप थ' बेखौ दायो जोङो 1 minute 30 सेकेन्डआव जों फोजोबनांगोन दै बे माने जोंनि टास्क आरोना थ' बेयाव फोजोबनो जाय बारासिन जानो हायो 1-1.5 मिनिटनि गेजेराव थ' बेनो उइनार आरोना थ' जाय लजार बेयो एसे पानिशमेन्ट दङ बेबो मोसानाय खालामसै ना दे स्टार्ट 1 2 3 go जाबाय आं stop agak खमसिन लादों फुजाया खालामबाय बेयो खम जामारदों फास्ट थाब
deh to dai zai bay dai to abo mane sini bay zai bay to dai mane sai di sem zaबाय आरो ना दै जाबो जांजों to जोंनिया माने बादायनाया माने द्र जाहैबाय to dai जों फिन खेबसेयाव स्टार्ट खालामनोसै बे जागोन 30 सेकेन्डनि मोनसे बादायनाय आरो ना to 30 सेकेन्डनि गेजेराव जाय बिखिनाखौ जाजोबनो हायो to बेनो सेकेन्ड विनार नङाबा जागोन आरो ना बेनो लास्ट फार्स्ट बे सेकेन्ड राउन्ड जाहैबाय दे हा स्टार्ट खालामसै दे दे itu balai ya mok hat sei kamu gak 1 2 3 start winner is goes to tendere dancer जोंनि एक्ट्रिसा जानो एक्सपार्ट नङा बेना खम जाखादोंमोन एसे खम जाखादोंमोन माने खम नङा समान रां खाजोबदों बिसोर जानाय हरदेरदों भिडिअ थायासै बियो हरदेरनाया बिसोरो जानाय टाइमावबो रायलायबाय थादों बिनि थाखायनो लेट जादों आरोना बिस्राम दे होमबा आब' दैजिया मोसानांसिगोन दै हागोन ना औ बे मोसानांसिगोन ओके लोगोफोर दायो नै फोजोबनाय सम जाबाय ओमफ्राय जाय हारिजों जोंनिया दैजिया आब'आ एसे पानिशमेन्ट मोनसिगोन नङा खालाम दे नोंनि इस्सा दे नोंनि इस्सा अब क्या मर्जी क्या करे पनिशमेन्ट ओ माय गॉड दे खेबबा बेचारी oh my god 4 5 जोब्बाय लोगोफोर दायो जोंनिया जोब्बाय बहुत मोजां नांबाय भिडिअ नायनानै नोंथांमोनहा भिडिअ नायना बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना आंथ' मोजां नांखागोन नङा होनबाय थ' दायो नै आब'जों आंजों एसे फिसा मोनसे रिल्स बानायनो नागिरदों थ' नोंथांमोनहा गोरबो खुंगुर सार्च खालामबानो जाबाय इन्सटाग्रामाव थांनानै जाय नायनो गोसो थांनानै नायबानो जाबाय दे रिल्सखौ जोंनिखौ अके हायनि जोंनि आब'आ दिनै भिडिअ गैयानोसै आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' जोबनायाव इन्सटाग्राम माबाखौ रिल्सखौ नायनांबानो जाबाय बाय बाय जों बेखौ थिखांफिनजोबनोसै थ' नोंथांमोनहाबो सोरबाफोर पिकनिक जाफैदोंब्ला सरि थ' नोंथांमोनाव सोरबाफोर बिदि पार्टि जाफैदोंब्ला प्लिज मोनसे रिकुवेस्ट गासैबो बिदि माने गावनि लाबोनाय बेसादफोरखौ लांफिनजोबनांगो मानोना गावनि जायगाखौ गाव साफा लाखिनाया गावनि रेसपन्सिबिलिटि नङा होमबा थ' बेनिखाय गासैबो बुजिलायदो नङा होमबा थ' आं नुनाय हिसाबैथ' बा जि मैला ना बे गौरांनि बे माने गौरां दैसा जिंनि बे पिकनिक जानो जागाया सेस आरो ना मैला दोनो पुरा फुरथि थ' मा बुंनोसै बुजियाबा नङा होमबा थ' जाय प्लिज मोनसे रिकुवेस्ट जाय जा पिकनिक जानो फैदों थ' प्लिज बिदि आरो ना जास्ट मोनसे एसे खस्थ' खालामनानै लांफैबानो जानायसै आरो ना सावना हैबानो जाबाय